खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयखौबो स्वrji The Creativity चेनेलाव बरायनायजों लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो बावहरग्रोनाय जाबाय। दिनै 26 सेप्तेम्बर 2023 मायथाइनि माखासे गोनांथार निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला आरो सानफ्रामबोनि बेबायदि गोनांथार खौरांखौ सिगांग्रो नोंथाङा मोननो लुबैदोंब्ला जाहाथे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लायो बेखौनो गुरै खावलायबाय। थ' बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ खोनासंलांदिनि। गिबियावनो दङ बियो फेरेंगानि हा नङा, बेयाव फेरेंगाहा मोन्थाय गैया, बे हाया बर' रायजो राजाफोरनिसो, बे हाखौ फेरेंगाया होखारनो मोन्थाय गैया। बर' रायजो राजाफोरनि बेबायदि मेगननि मोदैखौ फेरेंगाया सानसे मोनफिनगोन बायदि बायदि गोख्रों बाथ्राफोरखौ बुंथिनानै होनायखौ नुनो मोन्दों BPFनि सासे नेहाथारि कास्टम बसुमतारी बिथांखौ। नंगौ, थारैनो जों बयबो मिथिगौ दाखालि थांनाय सनिबारखालि भारत भुटान सिमनानि सेराव थानाय लावख्रिगुरि गामिनि गोबां सुबुंफोरखौ आयेन बेरेखायै हाग्रा बिफाननि हायाव हाग्रा सिफायनानै न' लुनानै थानाय गासै 22 न'फोरखौ होखारनायखौ नुनो मोननाय जादोंमोन, जायखौ लानानै गोबां दोलो आफादफोरा बायदि बायदि बिबुंथि होनायखौ नुनो मोन्दों। मख'जाथावदि बेबायदिनो मैया BPFनि सासे नेहाथारि कास्टम बसुमतारी बिथाङाबो जायगायाव थांनानै खौरां लाहैनानै बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनाय बायदिब्ला बे हाया लावख्रिगुरिनि बर' गामिफोरनिनो, बे हाया गासै बर' रायजो राजाफोरनिनो, बे हाखौ एबा बे हायाव लुनानै थानाय सुबुंफोरखौ होखारनायाव फेरेंगाहा जेबो मोन्थाय गैया एबा बे हाया फेरेंगानि नङा बायदि बायदि गोख्रों रावफोरजों बुंथिनानै होनायखौ नुनो मोन्दों BPFनि सासे नेहाथारि कास्टम बसुमतारी बिथांखौ। थारैनो आथिखालाव डक्टर हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय सरकारा आयेन बेरेखायै सरकारि हायाव थानाय सुबुंफोरखौ बर'आनो जा गुबुनानो जा जेखियानो जाया मानो गुबुन समाव दाब जायगानिफ्राय होखारबाय थानायखौ नुनो मोननाय जादों, जायखौ लानानैनो आथिखाल बिटिआरआवबो गुबुन जायगाफोराव बेबायदिनो होस्रांनाय हाबाफारिया जागासिनो दङ। नंगौ, बेबायदिनो दाखालिबो बे होस्रांनाया जानानै थांदोंमोन, जायखौ लानानै गोबां राजखान्थिगिरिफोरा राजखान्थि खालामनायखौबो नुनो मोननाय जादों। नंगौ, बेयो मोनसे जोबोद दुखु गोनां बाथ्रा, जेरावबो जोंनि बर' जाथिफोरा गासैखौबो राजखान्थि लानायखौ नुनो मोन्दों। UBPF एबा खौसेथि बर' सुबुं गौथुमनि बानजायनायाव जनाइनि सार्किट हाउसआव मोनसे मावफारिया जथुम लानायखौ नुनो मोननाय जादों। थारैनो जों बयबो मिथिगौ बिटिआरनि बायजोआव थानाय मोनसे आफाद UBPF एबा UBPOनिफ्राय गावनानै मोनसे गोदान आफाद जोनोम जादोंमोन, जायखौ खौसेथि बर' सुबुं गौथुम एबा UBPF मुङै मिथिनाय जायोमोन। नंगौ, थारैनो बे गोदान आफादा आथिखालाव गुबुन जिल्लाफोराव गुबुन जिल्ला आफादफोरखौ दाबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। लोगोसे बिथांमोनहा गुबुन जायगायाव थांनानै बिटिआरनि बायजोआव थानाय बर' जायगाफोराव बर'फोरखौ खौसेथि खालामनायनि थांखिजों बायदि बायदि हाबाफारि लानानै खामानि मावबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। थिग बेबायदिनो मैयाबो बिथांमोनहा गावसोरनि मोनसे मावफारिया जथुम एबा मावफुं मेलखौ लानाय जादों। थारैनो बिथांमोनहा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनाय बायदिब्ला आथिखालावबो गोबां जायगाफोराव बर'फोरानो दासिमबो काउन्सिलनि सोमोन्दै मिथिया एबा वेलफेयारनि सोमोन्दै दासिमबो गोबाङानो मिथिया। बेनि अनगायैबो बिथांमोनहा बुंथिबावनाय बायदिब्ला जौगानायनि बाथ्रायाथ' बाद हो, दासिमबो काउन्सिलनि मुंखौनो बिथांमोनहा खोनायाखै, जायनि थाखाय गोबां जिल्लाफोराव गोबां जायगाफोराव दाबो जौगाथायनि एबा बर' सुबुंफोरखौ खौसेथि लाखिनायनि थाखाय गोबां खामानिफोर मावनांगौ दंबावो होननानै बिथांमोनहा खौरांगिरिफोरनि सिगाङाव रोखायै बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। दावराव देख्रेब नार्जारी आरो अमर सिंह ब्रह्म बिथांमोनहा खौरांगिरिफोरनि गेजेरजों थाबैनो बर' रायजो राजाफोरनि गेजेराव निमाहा बिनांगौ होनना बुंथिनानै होदों। थारैनो जों बयबो मिथिगौ दाखालि थांनाय बावैसो सिगां दावराव देख्रेब नार्जारी आरो अमर सिंह नार्जारी बिथांमोनहा खौरां मेलनि गेजेरजों गोबां बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादोंमोन, जेराव अमर सिंह ब्रह्म बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बेखौबो बुंदों दि गावबायदि 2-3सो सुबुंफोर थायोब्ला बिटिआरनि MOSखौनो सावगौमोन होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनाय जादोंमोन, जायखौ लानानै आथिखालाव बिटिआरनि बायजोआव थानाय गोबां गुबुन जिल्लाफोराव बेबायदिनो बिथांमोननि हेंथायै सोमावसारनाय एबा फिनजाथाय होनायखौ नुनो मोनबाय थानायखौ जों बयबो मिथिगौ। थारैनो मैयाबो दाखालिबो आरो बेबायदिनो गोबां बेबायदि
फिनजाथाय होबाय थानाय बायदिनो मैयाबो आरोबाव गोबां सुबुंफोरा फिनजाथाय होनायखौ नुनो मोननाय जादों, जेराव बिथांमोनहा बिटिआरनि बायजोआव थानाय बर' सुबुंफोरखौ बिटिआरआव हाबफाजानो बादों एबा बिटिआरआव सोसनजानो बादों। बेनिखायनो बिथांमोनहा बायदिसिना बुंबाय थादों बिटिआरनि सोमोन्दै, जेराव जों बयबो मिन्थिगौ बिटिआरआ मोनसे बर'फोरनि थाखाय मोजां खाबु। थारैनो मख'जाथावदि दाखालि थांनाय आसाम आयेन आफादनि जथुम्मायाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बिटिआरनि बायजोआव थानायखौ बिटिआरनि दफा बायदियै माखासे बर'फोरखौ जेरै 47था गामिफोरखौ गिबियाव बिटिआर ओनसोलाव सोसननाय जासिगोन होननानै थांखि लानाय जादोंमोन, जायखौ नोजोर बोनानैनो गुबुन गुबुन जिल्ला आफादफोरनि सुबुंफोरा गोजोननायखौ फोरमायनाय जादोंमोन। नाथाय दाबावैसो बिथां अमर सिंह ब्रह्म बिथांमोनहा खौरांगिरि मेलफोरनि गेजेरजों बे बाथ्राखौ बुंथिनानै होदोंमोन, जायखौ सनितपुर जिल्ला लोगोसे गहपुर आरो बिश्वनाथ जिल्लाफोरनि बर' सुबुंफोरा गोजोननाय मोनाखै एबा रागा जोंखांनायखौ फोरमायनाय नुनो मोन्दों। बिटिआरआव थाबैनो गंनै फुटबल एकाडेमि खुलिनो थांगासिनो दङ। बेनि अनगायैबो बिटिआरनि मोन 40 बियाबावबो 5 कौटि राङै मोन 40 स्टेडियाम लुनो थांगासिनो दङ। बाथ्राखौ बुंथिदों प्रमद बर' बिथाङा। थारैनो बिथाङा मैया कक्लाबारियाव जानाय मोनसे फुटबल बादायलायनायनि जोबथा हाबाफारियाव बाहागो लाहैनानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बेफोर बाथ्राखौ बुंथिनानै होदों। बेनि अनगायैबो बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिबावनाय बायदिब्ला बिटिआर सरकारा फुटबलखौ लानानै आथिखालाव जोबोद गोसो होनायखौ नुनो मोन्दों, जायनि थाखाय बिटिआरआ आथिखालाव सन्टोष ट्रफी, दुरान्ड काप आरो आइएसएल बायदि गोजौ थाखोनि खेलाफोरखौ लाबोगासिनो दङ एबा बानजायगासिनो दङ। नंगौ, बेनि अनगायैबो बिथाङा आरो बुंबावनाय बायदिब्ला फुटबला खालि एन्टारटेनमेन्टनि थाखायल' नङा, फुटबला जिउआव थांना थानायनिबो मोनसे राहा जायो, जायनि थाखाय आथिखाल लाइमोनफोरा जोंनि ओनसोलाव मोनसे फुटबलखौ उत्सव एबा फोरबो बायदि फालिनायखौ नुनो मोननाय जादों। दुर्गा फुजा, बैसागु बायदि जेरैबायदि फोरबोफोरा जायो, थिग बेबायदिनो बे मास मोननैयाव फुटबला मोनसे उत्सव एबा मोनसे फोरबो बायदि जायो, जेराव लोब लोब रायजो राजाफोरानो बाहागो लानानै फुटबलनि गोजोननायखौ लायो होननानैबो बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होदों। बर'नि फिसा गोगोमसार गयारिनि फिन गरसे सोनायनि हेफाजाबाव भारत हानजाया भुटाननि हेंथायै 2-1 गलनि फारागथियाव देरहानो हायो होनना मिथिनो मोननाय जादों। थारैनो जों बयबो मिथिगौ आथिखालाव सेप्टनि चेम्पियनशिप आन्डार-19 खेला गेलेनायाव आथिखालाव बर'नि सासे लाइमोन सेंग्रा गोगोमसार गयारि बिथाङा गेलेबाय थानायखौ नुनो मोननाय जादों, जेराव बिथाङा दाखालिबो गरसे आरो मैयानि खेला गेलेनायावबो गरसे गल सोनो हादों, जेराव बिथांनि गल सोनायनि हेफाजाबजोंनो भुटानखौ गोरलैयैनो फेजेननो हादों होननानैबो मिथिनो मोनबावनाय जादों।